बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आरो बेजोंनो लोगोसे आङो नैबे मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनाय अनसायनाय साफ्रोमनिसिमबो बावहरबाय। आङो दिनै दंफैयो आंनि आंगो गामि नैबेयाव दंफैयो आरो आंनि आइ आफानि न'आव आङो दंफैयो आरो बिनिनो आङो माखासे भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायबाय लोगोफोर। बेनिफ्राय आरो जोंहा आंनि न'खरनि फेमिलि बिथांमोनखौबो आङो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर, नायलांबाय थादो। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि जि गामिनि मागो फोरबोखौ खुंनाय बेखौबो आङो दिन्थिनो हास्थायगोन लोगोफोर, नोंथांमोननो नायलांबाय था। दे अब्ला फैफादो लोगोसे आंजों लोगोफोर, आंनि फेमिलि आरो आंनि न'खरखौ आङो दिन्थिनो हास्थायगोन आरो दे नैबे आंनि आंगो गामि आरो न'आ नैबेनोमोन आरो लोगोफोरनो आङो दायो सिङाव हाबलांनोसै आरो दे। नैबिथिं जोङो मागोनि आलासि जानो फैबाय दे। नैबेनो न'आ नैबेनो आरोना। दमासिनि नै जानोसै एनथाब सिथाव बिदि आरोना। ओमफ्राय आरो बिनि उनाव मा मा जानाय जायो दिन्थिलांनोसै आरोना लोगोफोर। नै बिथिंनो जोंहा मागो दमासि जाग्राफ्रा, मागो फोरबो जाग्राफ्रा। ओइ तुसिता नै मा खबर? नैबे जाबाय सिस्टार गोदोरनि फिसाजो दै नैबे सासेया लाजिदों लाजिदों। खारलांजोब्बाय गासिबो। नों हारसिं गालांबाय? ओइ फै फै। हेल' औ सिङाव एन्ट्रि खालामनोसै। बिथांमोना नै बिदि गेट बनायदों आरोना। जोंहा नै 54थि बोसोरारि गोथार मागो दमासि फोरबो अक्ट' 15, 16 आरो 17 जानुवारि 2024 गामि गेलागाव गामि आरोना। बिथांमोना नै बिदि खालामो। दायो नैबेयाव बिदि गेम होनाय जादों आरोना, थालिर दंफां गाखोनाय। ओमफ्राय आरो नैबे गोजौआव दङ जोंहा मा होनना बुङो, जायनो बेखौ गाखोनानै बोख्लायनो हागोन 1000 रां मोनगोन आरोना। गोजौआव दङ नै बिदि 1000। ओमफ्राय नैबे गेमा जाबाय थादों नै। बिदिनो खेला गेलेगिरिफ्रा नै बिदि नायनो लाइन जानानै दङ नै। माने बियो जोंहा नैबे गेलागाव गामिनि थारमाने मागो फोरबो खुं खोनायाव बाहागो लागोन आरो नै गेलेला आमायाबो गेले बाल्थिं बुनाय। नोंसोरबो गेलेखांबाय नामा गेम? गेलेखांबाय आरो दंबावोना गैला? हांसो हमनाय गेम जाबावगोन आरो दा नुनो मोनगोन आरो नैबे जाहैबाय गेलागाव गामिनि आइजोफोर थारमाने बिथांमोना गेलेनायाव बाहागो लाबाय आरो दा हांसो गेलेनायाव बाहागो लाबावगोन। आरो नैबे थालिर दंफाङाव जि गाखोनाय बेखौबो बिथांमोना गेलेनो हागोन दे, गेलेयोबा। गेलेनांगौ दा, हाजारसे मोनगोन गाखोनो हायोबा न? हायो। बेनिफ्राय नैबेयाव जोंहा हाबाफारि जागोन। बेनिफ्राय आरो जोंहा बेयाव गाहाय आलासिफोरबो फैगोन आरो बिदिनो माखासे स्पिचफोर जे मागो दमासिनि मागो फोरबोनि माखासे थारमाने बिबुंथि लाखिगोन आरो नैबेयाव। ओमफ्राय जोंहा नैबे माने गामियाबो गोबां गिदिर गामि नङा बियो, माने गासै 33 न'खरफोर दङ आरोना, 33 फेमिलिफोरल'सो दङ। फिसा गामि जब जबनो रंजागोन आरो मोसागोन आरो नैबे बेलागुर न'आवनो। नैबे बेलागुर एसे हाबनायनानै नायनोसै आंबो बेलागुरखौ माबायदि। नैबेयाव माने मानसिफोर थायो आरो नैबेयाव मोनायाव उन्दुयो माने बेलागुर। ओमफ्राय दा बेयावनो दा मोनायाव थारमाने हराव सेंग्राफोरा थारमाने बेयाव रंजागोन मोसागोन आरो। खिन्थानाङा दे, खिन्थानाय गैया।
बेनिफ्राय जोंहा नै बिथांमोनाबो गेलेगोन दायो नै बिथांमोनाबो गेलेनो रेडि जानानै दङ माने जायानो बे हांसोखौ हमनो हागोन माने 600 माने बान्था मोननो हागोन आरोना लोगोफोर दा नै गेलेसिगोन हांसोखौ दांनायनो मोनदों ना मोनासै नोंलाय दांज्रिनो मोनबाय नोंथ' हमनो हायासै हा हरगोन दिल्लीयाव नोंसोर गेलेया हांसो हमनाय गेलेहैदो गेलेहै बिथाङा हाबाय जोंहा नै बिथाङा हाबाय नै बिथांमोनानो जा गेलागाव गामिनि आइजोफोर बेनिफ्राय आरो आंथ' दहायनो बुंबोखाबाय सिगांनि भिडिअफोराव माने गोबां सोद्रोमाफोर गैया उन्दै गेदेर लानानै गासै 120 जनल' थारमाने सोद्रोमा दङ आरो बेयाव माने दायो जोंहा बेयाव गुबुन गेम जागोन बेनिफ्राय आरो बेखौबो दिन्थिनो आङो हास्थायगोन लोगोफोर नोंथांमोना नायला नै बेयाव मा होनना बुङो मागो फोरबोनि माने मोखां नायलायनानै थारमाने गामिनि बयबो उन्दै गेदेर बोराय बुरै थारमाने खौसेयै थारमाने बेयाव भज जायो आरोना दा नैबे भजनिनो संनाय हाबाफारि लाहार फाहार खालामदों आरो जोंहा नै बिदि जानायफोरानो फ्राय मथा मथि जाबायानो आरो मोनबायानो आरो ना बियो मा नैबे माने अमायाथ' देग्लाय खोनानो मोन्दों बिराद गिदिरमोन ना 45,000 नि मोनबा अमाया नैबे जाहैबाय अमा खाजि दै अमा खाजि होनना बुंबा मिथिखायो बेखौ माजों संनाय जायो बेनिफ्राय नैबे जाहैबाय अमा बेदर बाव बरिया गोथाव बेनिफ्राय आरो नै बिथिं ओंखामा रेडि जाबाय बेनिफ्राय आरो जोंहा नै दाउ बेदर संनो दंबावो बेनिफ्राय आरो अमा बेदराबो गोथां दंबावो बा सोर जासिगोनलै मानसि हिसाबैथ' बिराद खम थारमाने बे अनलाबो संगोन दे थिग दङ रोंदोंना दिनेश सोलोंदों दे थिग दङ बिलाथि अनला नैथिं आरो बेयाव दाउ होसिगोन नै बिथांमोना आरो जोंहा नैबे गामियाव मा होनना बुङो मैखोमै खामानि मावनायाव बाहागो लायो होनना बुङा नैबे बिथांखौ नुगोन दे मोनफ्रोमबो हाबा हुखा जा खेराइ जा बेयावनो बिथांमोनखौ लोगो मोनो आरोना मावनाय दांनायाव नै बिथिं नै जोंहा नै बिथांमोना नै मावनायाव ओरैबायदि एक्टिभ पार्ट लायो आरोना आरो मानसिबो गोबां गैखाया नालाय मावनांगोन जाय दङ बेनो नै बिदि आरो हाबाफारि खालामदोंमोन हाबाफारि खालामनायजों लोगोसे दायो जानायाव लाहार फाहार जाबाय माने ओमफ्राय आरो बिनि उनावबो आरो दायो रायजो नाङैनो बोथिसे जागोन बेनिफ्राय आरो दा बिदिनो बेनिफ्राय दायो मा होनना बुङो जोंहा बेयाव खाजि जादों आरोना खाजि होनना बुङोब्ला मिथियो लोगोफ्रा मा खाजि मा होनना बुङो बेयो जाहैबाय खाजिया अमा आथिं खर' बिबु आरो लगाय गथाय आरोना लोगोफोर नै बिथिं नायलांदो देखायलांनो दायो माने बिदिनो खेला गेलेखांबाय गेलेखांनायनि उनाव दायो बिदिनो मोखां नायलायलाय आरो दायो खाजि जासिगोन आरो अमा खाजि मा होनना बुङो बेखौ अमा खाजि ना बेखौ अमा फिथै एवनायखौनो खाजि होनना बुङोलै मिथिबाय बेयाव थारमाने गासिबो लगाय गथाय आथिं खर' बेनिफ्राय बिबु थै नै बिदि आरो नै जोंहा नै खाजि जाग्राफ्रा गेलागाव गामिनि आइजोफोरनि बिथांमोना नै बिथांमोना बिराद मा होनना बुङो आमायै बेखौ मा बुङो बिथै एवनाय गवालपाराफोरा खाजि होनना बुङोलै बेखौ अमा खाजि सानजारियासो अमा बिथै होनना बुङो ना खाजिसो होनना बुङो गवालपाराफोरा खाजिसो होनना बुङो
दा जोंनियाथ' गवालपारा ना कामरुपिया ना मा होनना बुङो जों गामिनिखौ दमासलिया ना दमासलियासो होनना बुंनांगोन माने अरिजिनेलखौनो रायलायो जोंनिया बे गामिनिया सानजारि रायलाया आरो खिन्थु अरिजिनेल बर'खौनो रायलायो दमासलिया होनना बुङोदां बेखौ हा खाजि होनना बुङोलै बर'आव अमा खाजिसो होनना बुङो बेखौ नै बिथिं नै जाबाय मोनजाजेनबाय आबै मा मोनजादों बेदर गोथाव दे आरो दा मोनजाबावगोन ना ओंखामजों मोनजाबावगोन दायो आबैया मोसाखोना मोसादिया मोसायाखै दा मोसागोन दा मोसादो आबै दा रंजानांगौ जाबाय गोथाव ना गोथाव दे होहाबथारदों सेंग्राफोरा जानाया नै जोंना गोथाव ना सेंग्राफोर बरिया साया गोसोम जाबायलै ना लाल सासो फुदुंनांगौ ना थालिर गाखोना मेंदों साबेसे हाखो गाखोनो साथाम सोर सोर हाखोथाय हाजारसे मोनसिगोन ना बिसोरो आयं गोथाव ना गेलागावथिं थाङासै दिनै थांला मोनावबा गिना खारगोनलै नोंखौ मानसिफोरा मिथिबायना वा लामायाव जांलाब जांथाब होबाय थायो गासिनो जोंनि बरिया ना गोथाव आरो बै मोनसेया थानांगौमोन आरो ने बै मोनसेया थानांगौमोन ने बरिया जागौमोन दा मोनाव बेयाव मोसागोन ना मोसाया बेलागुराव मोसानांगोन दा नो आसोल रंजानाया दा मोनावसो जागोन फाग्ला दैजों ना जोंहा माने जानायनि हाबाफारिया जासिगोन दायो नैबेयावनो जमा जाजोब्बाय रेडि जाबाय आरो ने मागो फोरबोनि जानाय हाबाफारि जानाय दहायथ' खाजि जाखांबाय दायो ओंखामनि बाहागोसै ओंखाम बेदर माने सिस्टेमखौ एसे सोलायबाय माखासे सुबुंफोरा फैनो हाया नालाय बेनिखायनो सोरबा जानो गोसोबा बेयावनो जासिगोन जानो गोसो गैयिफ्रा न'आव आजावनानै लांसिगोन आरो ने मानसि हिसाबै नै बिदि जोंहा नै बिथांमोनानो गेलागाव गामिनि आइजोफोर गासिबो बासन पत्र लानानै फैखाजोब्बाय ओंखाम लांनो थाखाय जोंहा बेयाव बनायनाय जादों दिनै मा होनना बुङो अमा बेदर आरो दाउ बेदर आरो अनला ओंख्रि न दिनै खैजोनलै नोंस्रा सयजोन नोंस्रानो बुरजासिनदां ना थिगानो माने गामिया जोंहा फिसा गामि माने बारा न'खरफोर गैया मात्र 33 न'खरल' दङ बेनिफ्राय 33 न'खरल' दङ ओंखायनो माने मा होनना बुङो न'खरफोरा फिसा आरो ने फेमिलिफोरा फिथिंनि माखासे मोनजेनबायना ओंखाम मोनजेनबायना बेदर मोनथ'वाखै ओइलाय बेदरा नै रानबोबाय थादों मोनसिगोन ओंखाम मोनबाय दे खैजोन नोंस्रालाय साब्रै दे माने 6 जोननि बारा गैया आरो ना जोंनि गामियाव फेमिलिफोरा साब्रै साबा बिदिनो आरो ओमफ्राय 6 जोन फिसा परियालफोर आरो ना बिदिनो मा खबर जेलि मोजां मा खबर मोजां दे गौतम बाबु आबैयालाय साबैसे सानै दे मोसादों मालाय दे लोगोफोर अब्ला आंबो गोबाव खालामला थांबाय थानोसै जोंहा मागो फोरबोनि जानायनि हाबाफारिया नै बिदि आरो नै
जोंहा बिथिं मोसाबाय माखासे मोसाबाय